इउटुब चेनेलनि फार्स्ट पार्टि जागोन बियो बयलार मासे जाजेनगोन बे ब्लगाव जाजोबोब्रा जाम्बा 5K थांनायनि साबस्क्राइबार थांनायनि बेद' फैसा गारहांबाय इउटुब चेनेलाव आयौ गलालै बे गला आंजों सासे औवा दालाय दानदों इउटुबनि फार्स्ट पार्टि जानो नागिरदों जोङो इउटुबनि पार्टिखौ दिनै ज' जागोन नायनानै लादो बयलार गां फुगासिनो लागा अरसायदों बयलार जानो नागिरदों बयलार जाग्राफ्रा नै रेडि जोब नायलांबाय था जों गरम बोथोरनि बयलारसो होख्लायगोन दिनै नै अर सुखाबाय बयलार गोदानोसै माथो खालामनानै थानो सान्दुं गोसायावलाय जायाबालाय बिदिखौ जौगि सिंस्राय दोंदादादा हानांगौलै आसोल मेरि सोमनो हायोलै जों दैयाव नै लाबोबाय नैबे सावगोन हालदै संख्रि बानलु दा पियास बायसिना खालामगोन दाहायसो खालामगोन नैबे सावग्रा एक नाम्बार राइट कस्ट बुजि जाम्बा आंना केमेरा एक्टर बायदि नुयो नोंखौथ' दा हेभि नुबाय नो हेलो गोमासिलै उनब्रा उनखानै उनथाय ओइ गोमासै गोमासै जायासै जायासै मादा आं नोंखौ मोजां मोनबाय सरि जायाखैलै नों मानो बारग'खो नङा बे गोमनाया मिलायासै फाग्ला आं नोंखौ मोजां मोनबाय Sorry, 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 aku jangan menbaik. Sorry, sorry. Fैनो जारौ जारौ समायना थांगोन नों नैबे जायगायाव नायबिनासै सुनाया बावबाय नामा रोजोया आंखौ स्कुलाव फरायनायाव बावबाय नामा नों फैनो जारौ जारौ समायना थांगोन नों बबे जायगायाव नायबिनासै सुनाया आंखौ बावबाय नामा रोजेनो आंखौ गसं नाखन सिबायफोर देवराव नै मानसियानि गोसोआव जाखांफैयो उन्दै समनिफ्राय बुब्लिया मेगनाव जाखांफैयो उन्दै समनि गेलेलांनाया नोंनि बोराबनाय आंनि बुरखायनाय नोंनि फोराननाय आंनि बुरखायनाय मेला रोमै दैमा सेराव सानस्रिनाय रायनाय दैमा सेराव सानस्रिनाय लुलायनाय सिख्ला जारौ समायना थांगोन नों बबे जायगायाव नायबिनासै सनाया
हांसो YouTube चेनेलनि हांसोमोन जालायबा आरो 10K साबस्क्राइबार थांबा अमासो जाहोगोन नङाबा बोरमा साबिस दङ mobile data kulit lah mati bayar lo Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ những video hấp dẫn